मनिकानो जायाखै माने आंङाय मनिका सनिका अनजालि आंनि बिबार गावदांफोर फै आंनि बिखायाव आल्ला सिमांसो नुगासिनो बे अमा राजाया सिमाङावबो सिख्लाफोरखौ सेना लाजोब्बाय मोगथाङावबो सेना लाजोब्बाय बेनिखायनो जोंफोरा सिमाङावबो सिख्ला नुवालै माबा मोदाय नुलाय माबा दायना नुलाय माबा भुतफोर नुलाय बिदिसो नुलाबाय थायो गिलु बालु मालाबा जिबौजों होसो जानाय मालाबा मैदेरजों होसो जानाय बिदिल' नुसै साला सिख्लाफोरखौबो बे सिमाङावबो बुकिं खालामखाना लाजोब्बाय बेनिखायनो सिमाङावबो सिख्ला सासेबो नुजाया आंजों फै आंनि आगदाथिंजाय सना मनिका फै आगसिथिंजाय सना अनजालि फै सानैबो बिबार गावदां आंनि बागानाव बारफै आंखौ खेबसे खुदुमफै आच्छा नोंखौ खुदुमनांगौ र' खुदुमनि सना माबार खावलायाव सब खुदुमफै आं लाजियोहाय मा लाजिबा खाजि गोमायो फै होमबालाय मा पियास मोनामदोलै बला मैदेरा सुनाय गैया हाट बंग्रमा मा एसे मैलाब्रा नोंनि आखलालाय साला बिगुर अमा राजा मोगथाङावबो सिख्ला थोआ आरो सिमाङावबो जों नुगोन सिख्लाफोरखौबो नों गावनि सिमाङावनो लाखाजोबो नैबे अमा राजाजों हायो नामा सिमांनि रानिजों पार्सनेलि कन्टेक्ट दं आंहा बेनिखायनो सिमाङावबो बियो सिख्लाफोरखौ हरो आंनो मिथिबाय मुगै सुगै आंनि खावलायाव खुदुमदों नोङो लेथ्रा फाथ्रा पियास मोनामलायनाय बमब्रमा आंनाथ' पियास मोदोमबावदों नोंनासो गरायखि मोनामदों हाङा ओमफ्राय आंनि सिमां नुफैबाय थानायावलाय मा डिस्टार्ब खालामनो फैदों नोंलाय मा जादों सोर थैदों थैयाखै खिन्थु गोमादोंसो नोंना मा गोमादों बुंलाय अमा राजानालाय मा गोमानोब्रा अमा राजायासो खोमायो जाय बुरपेक फेसबुकाव एकदमबारे फेसबुक पेजफोराव माथो गोमानायनि खबर खोन्थालागासिनो गोमालु गोमालायलाय जोबखाया माथो दुनियाव गोमालाबायानो थायो आरो बे फेसबुकआथ' खालि हिनजाव गोमानायल' खोनाबाय थासै आं नंनायनि नङिनि मा एसे गोमादों बे फेसबुकनि बारहावायाबो नोंनाव नांफैबाय मिथिबाय बिटिआरनि हिनजाव गोमानायखौसो खोनायोमोन दा नै जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टनियाबो गोमानो हमबाय साफा सानै जेरै हांग्रिमोनदियालाय मानो गोमानांगौ जाखो गोमाबायब्रा नाय फेसबुकाव नायलाय अपेन खालामलाय फेसबुकखौ बा हांग्रिमोनदिनि फट'आ दा नुजालायदों गोसोम बन्दी देनो लिरनाय दंबावोसो हांग्रिमोनदि अमा राजानि हिनजावा गोमानानै दङ दा अमा राजाया आइखां बायखां नागिरगासिनो दङनो हिनजावखौ नोंथांमोनाव बहाबाफोर हांग्रिमोनदि होननायखौ नुयोब्ला नैबे कन्टेक्ट नाम्बाराव कल खालाम जाहाथे अमा राजाया मोजां मोनो आरो अमा राजानि खाथियाव थांफिनो बेसेरा अमा राजाया गाबख्रावगासिनो दङनो गोदाव सोराव निउसलै आंलाय माला गाबलायखोब्रा दा नागिरहैया होमबा नों हांग्रिमोनदिखौ अमा राजा दरखार नागिरनो मोनै गाबदों गाबागाव थांनाय मानसिफोरखौ नागिरफिननो नालां आरो बेथ' न'आवसो दंहैयोमोन मारै गोमाब्रबलायखो दसेनो खोनानाय मथेबाथ' खौरांगिरिनि बायदिबाथ' हांग्रिमोनदिया सन्थलाजोंसो दोनखारलांबाय होननाय खोनादों आं मा सन्थला खाफाल जिलाजों दोनखारलांबाय बमब्र खबरा पाक्का ना औब्रा पाक्का खबर मोनदों आं सोर बे खौरांगिरिया दुमफाव बयजोंबो अनजाथाव दुमफाव खिन्थानाय मानि नख्रि बाथरि उरा बाथरिसो बे बादे टेनसन लाना बेफोरखौ दुमफावनि रावखौनो फोथायो नामा फोथायाबा थालै आं फैबाय नोंहा मा खालामबाय था मानसिफ्राबो दङ दे आरो जात सानग्रा फेसबुकआवबो होब्रबलायबाय दसेनो गोमादों होननानै आंहासोलायनो गाबलायबाय हिनजाव गोमानायनि दाय मा जात जाबाय थायोब्रा आसलथे बहाथो थांमारदों बे हांग्रिमोनदि थङालियालाय न'आवबो थाङाखैबालाय सोरावसो थांमारदों बे दुमफाव हाफांमोननावसो गैयाथ' हिनजाव जाथिफोरा माबा मोनसे जाबा नांलायबाथाय हिनजाव लोगोनावसो खारोलै पाक्का बिसोरनावनो दंहैयो बायदि मोनदां दालाय आंलाय हांग्रिमोनदि गोमानायनि दुखुसो जानांगौ ना खुसिसो जानांगौब्रा कनफिउज जाजोब्बायलां गोनो गोथोसो मोनजोब्बायलां दुखुसो जानांगौ ना खुसिसो जानांगौ हिनजाव खारजानायनि र' ओंखामखौनो जाग्रोना लानि इनिफ्रायसो साननोसै दुखु जानांगौ ना खुसि जानांगौ बिराद गोजोननाय मोनबायना नाजिबुदां जौ लोंनो मोननानै मोनाखै जौ लोंनो मोनबाथाय जेबोखौनो नाङा नङा होनलाय नङा जौआनो नोंनि थैस' थांस' जुगे जोनोमनि लोगोरि नङा होनलाय नङा जौ मोनलोंबाथाय नों आंखौबोथ' बावगारनानै थायो बावगारा जौ लोंखांबा नोंखौल'सो नुयो आङो जेरावबो जायखौनो मेखौनो नोंखौल' नुयो बेनिखायनो हापां बेमार जायो आंना खोथा बुंनो फैदों नाजिबुदां जि जौ लोंनो हायो आयु बोरायफोर बायदि
दै आं बोसोराव खेबसेल' लोङो गोदान बोसोरावबो लोंबावाखैसो आं गोदान बोसोराव जौ लोङैखाय बान्था होनांगौ नामा नोंनो नाजिबुदां होनाङा खिन्थु आं मालायफोर बायदि सप्तायावनो खेबसे खेबनै बिदि लोङाना आङो मालायफोरासो सप्तायावनो खेबनै खेबथाम जौ लोङो मासावथ' हिसाब गैयानो जाहैयो आं बोसोराव खेबसेल' लोंनायखौनो दाय जाबाय नों हाफां आंनि थाखाय मा बोसोर मा मासहाय जौ लोंनाय माने लोंनाय जौ दांनायानो जौ लोंनाय जायो मिथिबाय आंथ' नोंनि बे आखलखौ नुनानै गिबायसो देनां हाबा जाखांबा नालाफ्राव गोलैलाबायनासो थागोन खोमा मैगं लायनो थांनायालायनो मैगं थफ्लाजों माजों लामायाव गोलैना थाबायनो हाब्रु नांलायनाय ओमफ्राय मानसिफ्रा नोंखौ फेसबुकाव हेगारबायनो फट' लानानै भिडिअ खालामनानै आयु आं बेफोरखौ सानहरखाबा खर'सो गुदुं मोनोहाय आरो बोरायबाथ' नों गामसासो गाननानै हाथायाव थांखागोन गामसानो गेवनानै थाबोबायलायनो हाथायाव सेस खाथि नारजि बुदां आं रोंला नोंखौ दै बारा सानबायलै नोङो हाफां मा बिदि जायो नामा आं लोङालै हाबा जाखांबा गारगोन आं बेफोरखौ हाबा जाबा आरो आं दाबो लोंखायानो माथो बिदिनो गोदै गोदै बुंखायो सेंग्रा समाव ओमफ्राय हाबा जाखांगौबाथाय गैला जुमाय लोंबाय थासिगोन आरो आंथ' गिखाबायसो मालायफोर बायदि बुजानांगौबा आयु संख्रि बानलुनि दावराव न'आव थाब फैयाबाथाय दावराव जानाय बेनिफ्राय जुमाय फेनानै हिनजावखौ बुफैनाय आयु आं बेफोरखौ सानखाबा गिखायोसोहाय बेखायनो आं दानि सिख्लाफोरखौबो बुङो सेंग्राफ्रा अनबाबो मोजां मोनबाबो दानिखौल' साननाङा फिउचारखौ नाहर एकदम इमाजिन खालामखा आरो ना हाबा जाखांबाथाय नोंनि बयफ्रेन्डआ माबायदि जानो हागौ जुमाय फेनानै नोंखौ बुहैनोबो हागौ नामा दावराव खालामगोन नामा बेफोरखौ दानिफ्रायनो सानना लाखा आरो ना गोसोथोदों होननानै एकदम खाना जानानै गोसो थोनाङा आरो बेखौ आंसो सानो आरो ना गोदाव सोराव सानोब्रा बिदि जायालै आं मालायखौ मिन्थियालै आं हले बिदि जायालै हाफां बेनिखायनोथ' जौ नुबानो खुदै गयो नोंना लोंनो जाबाय थायो सन्थलायासो ब्रा ब्रा लोंनो खोन्थानायखाय लोंदोंमोनलै आं सन्थलाया खिजा होननानै बुंबा जा सन्थलाया फुख्रियाव बारजुम होनबा बारजुम नों आंथ' बेनिखायनो जौ लोंनायफोरखौ गियोसो आङो माबायदि जागोन साननानै आरो नों जौ लोंबावो लोंखायानोलै आंखौ लोंनाय लिस्टाव दोनाथ' आं बोसोराव खेबसेल' लोंनायखौनो लोंनाय होनो नामाब्रा आंनि थाखाय लोंनाय बोसोराव खेबसे लोंनायबाबो लोंनायखा आं दाहाय सोरबा लोंनो लिंहरबाबा थांलायदे आरो आंखौलाय मानो नांगौ नोंनोलाय जौआसो देरसिन मा एसे रागा जोङोब्रा गोबावजों खेबसेल' लोंथारदोंमोनलां जारलासोलै जौ लोंग्राफोरनि गार्लफ्रेन्डफोरालाय मानसि अनसुलिब्रा मालाय जि अनखायो जौ लोंबाबो आंना ह जौ लोङैखौबो दाय ओंखाम संग्रा न' नंगौना नङा जाखोब्रा बेलाय ना ओंखाम दं ना ओंख्रि दं आयौ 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 बिथिंजाय उदैयाव एन्जराबो खारलाय लांबाय हट आंनि न' नंगौना नङाब्रा बेलाय आइलै हाबाब सोरबा थैनायथां माथां माखौसो गाबख्रावखो अमा राजा उदैयाव आंना एन्जर खारदों आयै आरो नोंनालाय एन्जर होनानै होग्रायालाय बहाथो थांदों बेखौ खोन्थानो हाया न'आव थांनायखौ मिन्थियाखै नामा नोङो न'आव थांदों बियो बिनिखायनो मैयानिफ्रायनो नुवाखै आं बेखौ आयौ न'आवसो थांदों आंनाव सोङालासिनो आयै ओंखामखौ सोबाय ओंखाम जानोसै आं दानि जुगनि बिहामजो होनबालाय मा होनबावगोन बिखुनजोनाव सोङालासिनो न'आव थांदों आयु मानि नांगोन दे दे ओंखाम ओंख्रिखौ संग्रोदो ना आयै दाहाय आयु आयु होनबाय था बिमाखौनो बाहायबाय था रुवाथिफोर बायदि हांग्रि मोनदि थानायनिबा थाबथाब ओंखाम मोनजायोमोनलै बे हांग्रि मोनदियाबो जारलासो बहाथो थांमारदोंब्रा र' फन हरनि आं नोंथाङा जाय बिथांखौ फन खालामगासिनो दङ बिथाङा रागा जोंनानै दं अनुग्रह কৰি कन्टेक्ट पिছত डायल কৰক ধন্যবাদ आपका दिन शुभ हो बेड निउस होनानै आपका दिन शुभ होनो साला मबाइल सिङाव थानानै जि टिप बखिगोन बिसोरो बहाथो थांमारदों बेलाय मानसियालाय बे दंबाव हाफांमोनाव गैयाथ' हिनजाव जातिफोरा माबा मोनसे जाबाथाय हिनजाव लोगोनावसो थाङोना बिसिनावसो दंबायदि मोनदों आं र' खबर लाहैनि आं दंफांमोनखौ बारा फोथायजायालै थांनो र' इसोरनावनो दंफाव मोजां नुदोंना नुदोंथ' आरो मानसियासो एसे रानथें जाबाय आरो रानथेंखौ बिराद गाज्रि नुयो नामा दंफाव नारजि बुदाङा आंखौ रानथें होननानै बासियो खायसे मानसिफोरनो लोदोबाबो दाय हामफ्रोमबाबो दायहाय माथा मारिबाय थानाङा बा हाफां देलायलायबाय नामा सेल्फि मारिनो सिख्लाफोरनि रुमाव बेबायदि दरजा बुवालासिनो बिदि हाबफैयो नामाहाय दरजा बुलायलायनांगौ हाबफैनो थाखाय सिखाव खामानि मावखादों नोंसोरो बेनिखायनो दरजा बुनो खोन्थादों आंखौ बोरो बहा दोनखुमादों मानसिया बोरोलै बहा दोनखुमादों अमा राजा मा दोनखुमादों जोंलाय बैसासेयाव दोनखुमायाखैथ' बैसासेयाव मोजां बुंगोन ना जों मा दोनखुमादों हांग्रि मोनदिया बोरो बहा दोनखुमादों नोंसोर हांग्रि मोनदिखौ नोंनि हांग्रि मोनदिखौलाय जोंलाय मा मिन्थिगौ दासो हिनजावखौ होखारनानै नागिरफैदों नों लाजिया नों अमा राजा
मानो लाजिनांगौ जाखो आंलाय बेखौ होखादों ना मादों गावहा जाजों थांदों नोंसो सानैयानो खोमा बुंहोदों बेखौ खोमा फाखर होननानै बुं नोंनि हिनजावजों जों रायलायो ना मायोहाय हाग्रामानदियाथ' न'आव थांनो होननासो थांदों दा नों होखारनायखाय बहाथो थांनो बेलाय न'आव थाङाबालाय होखारगोन हिनजावखौ लाबोनानै सन्थलानाव सोंहैथां सन्थलायासो दोनहैदों खोन्थालायनाङा आं सन्थलानाबो नागिरहैखागोन मानसियाथ' जालु जाला जेराव थाङो बेयाव जानायल' रुमावबो जानायल' खुरखुरिफोराबो मा नायनोलै दुमफाव नोंनि फैसाजों जादों नामा अमा राजा इसेबां खोथा खोनासंहोदों नों आंखौ हा आं आंनि फैसाजों जादों नोंनि फैसाजों जादों नामा बे जा इनिफ्राय बुसाव जा साइस गैया बाइस गैया मा एसे गाज्रि बे अमा राजा जेब्लाबो आंखौ बासियोल' मा जाबावगोनथाय बे अमा राजाजों ओइ दुमफाव हाफां सोमसिया बहालै माथो नुथाराखै फन खालामनो खोन्थालाय आंखौ दरखार नोंनि थार जादों लाजियाबो हाबा जाखांखांनानै आरो सोमसिखौ नागिरबाय थानो नों दरखार खोन्थाया जों मेगन गोसा दुमफाव साला जेब्लाबो मेगन सायो हौवा मोननाय नङा नों मिथिबाय बिदि आखलावनो थालिर बिफां गायजागोन नों अबेसे थालिर बिफांखौबो आंनो गायगोन नों थैबाथाय ना नोंनि गोथै सह'आव आं थालिर बिफांखौ फांसे नङा जेव गायनानै फैगोन आं मिथिबाय जासुरि जाबाबो थोआ बेनिखायनो देरदों मानसिया मा नों आंनो बायनानै होफैदों नामा हो नोंनि बायना होखानाय फैसाजों जानायखाय नोंहा दाय जादों जाबाय था जानानै फुंबाय था अमानि बिमा लाजियाबो नोंनिलाय माला बिमा जालायखो आंलाय मालानिफ्राय अमा जालायखो होमबालाय माथो गावनि नामखौ अमा राजा लादों नोंलाय बावदोंसो आंनि नामानो अमा राजाना नोंसोरबायदि इउसलेस फिल'फोरजों रायलायबाय थानो टाइम गैया आंहा आयु माबायदि होनखायो आंखौ अमा राजाया लोदो होननानै बासिबाय थायो आं एसेबां असाइस ना आं एसेबां नायनो गाज्रि नामा आंनि लोदोआनो आंनि सुथुर नामा आंनि देहायानो आंनि सुथुर नामा आंथ' लोदो जानो होनना जायाखै उन्दैनिफ्रायनो लोदो खाबालाय बेयाव आंनि मा दाय सब समावबो आंनि देहाखौल' लाबोबाय थायो गेजेराव लोदो होननानै जानाय लोंनायखौ नोजोर होयो आंनिखौ लोदो जानो होननानै जायाखैथ' हारसिंसो लोदो जादोंबालाय आं मा खालामनो आयानो आंखौ उन्दैनिफ्रायनो लुथुर पुथुर खांखाबायबा आंलाय बेखौ सेमोनो हागोन आरो बेखौनो अमा राजाया आंखौ लोदो होननानै बासिबाय थायो बे अमा राजानि खोथाखौनो मानियो नामा अमा राजायालाय जोंखौ गाज्रि नुखायो माथो गाव गोसोनाय सिख्लाफोराल'सो साफा जाजोबो जोंलाय गाज्रिखा दा बिनि थाखाय बाद हो बे अमा राजानि खोथाखौनो लायो नामा बे अमा राजाखौ ना एबार दिपाय लोदोसिनसो जाबावगोन आं लोदो जानानै बेखौ गारदावाबा आंनि नामाबो दुमफाव नङा sorry Cukup, mobil nama Zarwa? मोनाखै माथोबो मानि सुइटलै नोंहालाय दाउखौनि बायदि बबेनिमोनलाय जारवा बायदि जाबाय नाम खोन्थाबाय थानो टाइम गैया आंहा खोन्थादोब्रा आंनि मुंखौलाय मा खालामनो नांगौ नोंनो मुलैनो नांगौब्रा मुलैनो मा मुलिनो नांगौसै माने नोंनि नामखौ मोनबा फेसबुकाव नायगोनसै इन्सटाग्रामाव नायगोनसै नोंनो फ्रेन्ड रिकुवेस्ट हरनोसै फ्रेन्डशिप खालामनोसै मबाइल नाम्बार लानोसै रायलायनोसै बादो इफोरखौ फेसबुकाव रायलायनाय फनाव रायलायनाय अहाजोब्बाय आङो बादो होगाद लामाया सिख्लायाथ' साफामोन नेक्स्ट टारगेट बेखौनो लाजागोन नैबे दाउला राजाया बे खम नङाथ' नोंखौ गावनि खालामनासो गारगोन आं नायनि सोर हेंथा होगोन आंनि लामायाव मालाय दाउला जेराव थाङो बेयाव नोंखौल' लोगो मोनबाय थायो मानो होनोबा नों आंनि कपि केटब्रा बेनिखायनो जेराव दाउला थाङो बेयाव सुन नागिरनानै थांफायो नों आंखौ आच्छा नैबे अमानिनो राज बे मिथिबाय दाखालिसो फैनानै बेयाव दुगा खिथिनो फैदों अमाखौ नोंसो फल' खालामदों मिथिबाय बाद दे मा खालामो खालामबाय था आंनि मावनो गोनां हाबाखौ मावलांगोन नोंनि मेगन खाथिजोंनो हिउ नों फात्ताखौ मोननाय नङा नैबे अमा राजा थासान्दियाव नों दाउलाखौ गासिबो गैयैखौ अमा राजा थासान्दियाव नों मा खामानि मावब्रा नैबे अमा राजायाबो ओरैनो अमा राजा मुं मोनाखै दे हिनजाव खारजानायानोसो नोंहाबो हिनजावा खारनानै दङ बहाबा दंहैयो थेवबो नैबे अमा राजा हिनजावनि आंखाल गैया मिथिबाय दानो नोंनि मेगननि सिगाङावनो थांखु थिमि बायदि लाइन थेबनानै खिथिगोन आं बेस्ट अफ लाक दा बेस्ट